मुकेश आम्बानीनि न'यैनो खिथुनिया ना गुफुरनि फट' साफायनो मोनबावानो मालाय न'खौ इनिफ्राय भिडिअ लानो हादों आरो नै इ मोनसेया मुकेश आम्बानीनि न' नै मान्नाथ मोनफैबाय मान्नाथ बा गावसिनि मानसिथारलै हनै नै शाहरुख खाननि न'आ नै इयो शाहरुख खाननि न' अमिताभ बच्चननि न' अमिताभ बच्चन शिव शक्ति काजल आरो अजय देवगन ये जाहैबाय अनिल कपूरनि न' अनिल कपूर हे गेदा सिंखौ दोनला ये हेलो गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दा मा होनो गवानिफ्राय ट्रेनजों डाइरेक्ट फैबाय मैयायो 8टायाव गाखोदों 8टायाव गाखोनानै दिनै 7:30 सफैदों आरो ओमफ्राय 7:30 माबायाव सफैबाय नैबे मुम्बाइ स्टेशनाव मा नामोनथाय स्टेशननि नामा गोसोआव गैला ओमफ्रायो डाइरेक्ट फैबाय फैनानै हटेलाव नै दा दंफैयो हटेलाव ब्रेकफास्ट खालामबाय ओमफ्राय ब्रेकफास्ट खालामनानै ओमफ्राय दा आं रेडि जाबाय पुरा दिनै लंपेन्ट गानदों बेरायनोसै दिनै माया नगरिखौ माबायदि अकल दिनै सानसेनि थाखायल' आरोना गाबोन जोंना 2 बाजियाव माने 2टायाव फ्लाइट दङ गाबोन थांनोसै दिनै ओरैनो जास्ट माने एसे माने टाच खालामलांनोसै होननानै मुम्बाइखौ ओंखायनो फैबाय आरो बयबो फैदों नालाय जोंबो फैबाय खावसेयाथ' थांबाय थेवबो जोंहा फैफाबाय आरो बयबो फैदों जेथिया आंबो माने आं सानबाय आरो एसे मुम्बाइखौबो नायना थांसै माने गाना थांनोसै आरो मालानि दिनावबा सफैगोन बेखौथ' मिन्थिला ओंखायनो माने फैनायावनो फैनाय गानानै थांखानोसै होननानै फैबाय आरो ओमफ्राय मिस्टारा दुगैगासिनो ब्रेकफास्ट खालामखांबाय ओमफ्राय दा थांनो रेडियानो जाबाय मिस्टार दुगैखांबानो थांसिगोन बिसोरबो फैसिगोन बिसोरो बेलेग हटेलाव दं खावसेया माने हटेला थोजोबासै आरो ओमफ्राय जों न'खरनै जों जे थाफाबाय थायो बे उन्दै गथ' हिन्जावसाया बिनि फिसाजों जोंहाजों बेयाव फैबाय आरो माने हटेलानो होजोंहाय थोआसै खावसे बेलेगाव थांजोब्बाय ओमफ्राय जोंहा बेयाव बे हटेलनि नाम मामोन बेखौबो मोजाङै नायासै आं एकदम हाखु दाखु न'खा खरदर मानोना बिदि सर्ट टाइम लानानै फैबाथाय न'खा खरदर जायो फैनोबाथाय मोजांनो प्लेनिं खालामना फैनांगौ मा होनो जोंना 2 डे थानाय मोनबा मोजां जागौमोन आरोना दिनैजों गाबोनजों सानसे मोजाङै बेरायनो हागौमोन खिन्थु जोंना दा बिदि नंला गाबोन 2टा बाजियावनो थांनांगोन ओंखायनो दिनै सानसे दा खैथा जाखो दा 10:09 जाबाय 10:09 ओमफ्राय दा थांनोसै आं रुमखौ एसे खोन्थानो एन'खा लेथ्रा रुमलै गाइस मा होनो रुम मोजांखौनो मोनासै जोङो एकदम लानायाथ' मा होनो लानायाथ' 4,000आनो लादों होमबाबो माने एन'खा लेथ्रा रुम मोनबाय आरोना जोङो एकदम बुरायनाय एकदम वाल सुवाल बोरैबा जाजोब्बाय आं खोन्थानायखौ नै रुमा जि लेथ्रा बेफोरखौ मबाइलाव मोजां नुदोंना केमेरायाव बाट एन'खा हाद्रि हाबना दं बे सिङाव नों बुंनोनो नाङा ओमफ्राय लेमाबो नुवाखै किमान लेथ्रा नै इयाव माबानायखायसो बेनो 4,000 ब्रेकफास्ट खालामखांबाय नै जानोनो मोजां नङा आं माने मुगैनो ओंखारो जायगाया साफा नङाबाथाय आं मुगैनो ओंखारो ओमफ्राय नै टयलेटनि माबाखौबो नुबावो नै माया नगरी ये माथो बिराद लेथ्रा लाखिदोंलै बिसोरो रुमखौ जोङो एयारपर्ट खाथियाव आरोना आंनि दिनैनि लुकआ बे आरो ड्रेसआनो गैला गाइस ड्रेसखौनो लाबोआखै आं मोजां ड्रेस गवायाव गानग्राल'सो लाबोदों आं मुम्बाइआव गाननो होनना लाबोआखै दा नायनोसै मोजां नुबा लानोसै ड्रेसआनो गैला आंना गानै मा होनो जोबजोब्बाय होजोंहाय गानै ओमफ्राय दा इयाव बायनो मोनबा चान्स मोनबा गानस्लायनोसै आरो टप्सखौ जिन्सखौथ' गानस्लायला होनदो हानसिंलाबायग्राया
Lion. Jadi kona. Gari. Building. Dari ya kan. Masih gozo-gozo building hai. Ini mau क्या रहा है? Ji gozo-gozo building habab. Halo. बे गोजौ बिल्डिंनि बै मोनसेया जाहैबाय मुकेश आम्बानीनि फिसाजोनि न'नो नैयो नैयो ये वाला था ना ये वाला नैयो निशा आम्बानी ऐसा मा बुंनो ओरैबायदि जों क्लिपनायसो लामाफ्रानो जिउआवबो फैगोन होनना सानाखैमोनला गाफैनो मोनबाय नायफैनो मोनबाय पूरे वर्ल्ड में सबसे एक्सपेंसिव है मुकेश आम्बानीनि न' ओइ नै खिथुनिया ना गुफुरनि खिथुनिया मुकेश आम्बानीनि न' अभी वो अंदर है ये मेन रोड पे नहीं है वो खाली दिख रहा है ऐसा ना एक दूसरा रोड जाता है ऐसा रुको दिखाता हूँ आपको लेकिन फोटो नहीं खींचने देते जाने देते पहले खींचते थे वो बीच में बम का कर दिए थे ना तब से किसको खड़ा नहीं करते वो फट' साफायनो मोनबावानो मालाय न'खौ इनिफ्राय भिडिअ लानो हादों आरो नै इ मोनसेया मुकेश आम्बानीनि न' ओइ बेलेगासो माथो गोजौसिन जाहैबाय बै लाइट गिदिर जानाया बै लाइट गिदिर नुनाया क्रिकेट स्टेडियम नो वन किटी स्टेडियम वर्ल्ड कप यावनो जागोन फाइनल वर्ल्ड कप वन किरी हाबनोथ' मोनखाया So guys, finally Taj Hotel. ये देखो ना मारे ना नों ताज हटेल मोनफैनानै India finally सौफैबाय बिराद मोजां नांदों फैनो मोनगोनखौ आसा गैयामोन जिउआवथ' माने उनावहा फैनो मोनगोन होननानै गोसोआव दंमोन खिन्थु दा समाव फैनो हागोनखौ आं आसा गैयामोन आरो खिन्थु सौफैबाय नायदो बेनो जाहैबाय जि मानसि गाइस नायदो
बिराद मानसि गेटवे ऑफ इंडिया ये तमाम मानसि सिङाव मोनसे फै बयखौ लानांगौ कौन तो हेलो हेलो एंट्रेंस तो ये तो बड़ो चल यहाँ पर से खींचो तो यहाँ पर साउथ मुंबई दर्शन বিরাট ভিড় হাই সর অত্যাচার ভিড় ai foto ko magang klok law labai thak magang klok law labai thak सोरमा लोंनो सोरमा जानो हाँ बोला भेलपुरी शेवपुरी सब पूरी है ए पकोड़ा नहीं नहीं বিরাট ভিড় গাইস বিরাট ভিড় অত্যাচার সান্দুं ना ओइ खाफाला जोंबाय नोङो नै जि गिदिर गिदिर बिलुनखौ बायना लाबाय आङो बिराट मानसिनि भिरानो जोबा सॉरी है सौफैबाय फट' साफायनो लेंग्रा मानसियाथ' जोबखाया एन'खा मानसि दं हाजार फट' साफायग्रा मानसि वीडियो लगा वीडियो भेजे देखे आखाई को देखे So guys, खाथियाव थांनानै दांनायनोथ' मोननाय नङा प्रिंट करवा लेना 30 रुपए दूंगा मानो छत्रपति शिवाजी ओइनिफ्राय ओरै गिदिंना फैबाय इयावनो सागर दं नै इसोरो एलिफेन्टा होननायाव थांगोन आरो ना बे सागरनि ओरैजाय 1 घन्टानि लामा आरो माने 1 घन्टा थांगोन आरो बे नावजों गाखोनानै जों थांथ'ला टाइम गैला नै गाखोनोसै नावआव जोंहा एक में कितना 20 का है 30 का है कौन सा 20 थोड़ा नमक डाल दो ऑफिस से नमक डालो गाखोनोसै नो ला कोई भी सीट पे बैठो
माउडी साइडआव बेरायनो बोटिंग बोटिंग कहाँ बैठेगा साइड बैठेगा अभी को मुझसे गाखोजोब्बाय नै नावआव जि मानसि जाखायो गाखोबाय नावआव आधा घन्टानि थाखाय 115 टाका आरो सासेयाव पार पार्सन ना 115 मोन ना 115 जि गरमलै नोंथांमोनाबो फैबाथाय बेवहायनो माबा बेवहायनो ताज हटेल दं 5 स्टार गेटवे अफ इन्डिया ओमफ्रायो बे बटिं बेवहायनो बटिं खालामगोन आरो बेवहाय मा होनो बेखौ नाव दं बट खालामनो फेरिबो होनो जोंना बटिं खालामनो थाखायबो दङ नोंथांमोना फैबाथाय आरामनो खालामनो हागोन काय म्हणताय बरं आहे का आओ गेट ऑफ इंडियाला आले इथेच बसले आम्ही आता हा नाही नाही माझी बहीण आहे ना ते बघा व्हिडिओ बंद करा बघ जरा deh feeding deh konan माइदि नांखो बरिया बिराद मोजां जादों खिन्थु सानदुं गोसाबाबो बार नांबाय थायोना फुङानो गोलोमालैबो खिन्थु स्किना ड्राई जायो वैसा खाना है क्या दिल्ली दरबार में कि चलो কি খাবি বিনিশা सांमाय थाली কি খাইছে सांमाय थाली নেকি गुजराती थाली गुजराती थाली मा मा होगोनथाय नै थोरसि गुलाब जामुन ओंख्रि मा मा ओंख्रि थाय भगवानासो मिथिलै गुजराती थालि नै जानोसै जोंहा जादो ओरै जानोसै स' गाइस ओंखाम जाना फैखांनानै नै मारिन ड्राइभ ना मा होनो बेवहाय सफैलायबाय जोङो बेवहायनो आरो मारिन ड्राइभ ना मामोनलाय मारिन ड्राइभ नामानो माबायदि अन्थाइ नङा इयो एक्चुअलि बानायनायसो बानायनाय आरो दैया बुना होबादि देखायनो र' ओरैबायदि गिदिर गिदिर न' मा बुंनो नै 5 स्टार हटेल भगबान जेरैबो गोजौ गोजौ बिल्डिं दैया बुना होबादि मारै बानायनो नुवाखै जि मोजां अन्थाइआ माबायदि बिराद मानसि माथो आगोलावसो बैफोरनिफ्रायसो माबायो खोमा जानो अबा खांख्राय दं होनदों बेखौनो होनो मारिन ड्राइभ मर्निं वाक खालामग्रा जायगासोलै बे एक्टरफोरनि अयथासार मानसि मारिन ड्राइभ ना मा होनो फोटो लेना है कि
निकाल सकते हैं ना यहाँ पे इसको निकालते हैं शाहरुख खान नो सोपिलाइबा शाहरुख खान ये क्या भीड़ लगा हुआ है ये वीडियो मन्नत मन्नत पहले इसका नाम जन्नत पारसी का था ना पहला नाम जन्नत था अभी मन्नत हो गया मन्नत मांगा कि घर मेरा हो जाए उसका हो गया मन्नत रखी ওই গোটে ফেন্সিং লগাই থোৱা আছিল ন वही है ना व्हाइट वाला नहीं ये वाला ये है ना ये वाला ये वाला हाँ ये पूरा ओ हम भी आई ले शाहरुख खान ने नोआ ये रुक सकते हैं ना शाहरुख खान ने यहाँ रुक के उसके घर के पास खड़ा होके फोटो खींच सकते हैं आप वही बोले रोकाई दी पीसो আছে नै मन्नत मोनफैबाय मन्नत बा गावसिनि मानसिथारलै हनै गेटआवनो मालाय फट' मारिबाय गेटआवते बिराद मानसि सेकंड फ्लोर उसका ये सलमान खान नि अपार्टमेंट आरो ना फर्स्ट फ्लोर आरो सेकंड फ्लोर आरो गैलेक्सी लिखा है लिंकिंग रोड नै दा मोनफैबाय जोङो जुहु बीच बिराद मानसि ओरै जानाय लोंनाय मा जानो फास्ट फुड बिराद मानसि नायनोसै मा मोनो बीचआव मोनाबायबो ना जेबो नुनाय नंला खोमा बैहा डिसप्ले सोलिगासिनो नै गवा पात्ता ना पायो पात्ता मोना गया नै एम्फौ बादिसो अरे बाबा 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 আমি ওপৰত থাকিম আৰু আজি নুচো আৰু এইটো एम्फौसो मानसिफ्रानो एराथ' दंबावोसो मादि थायो इसोरो इमान फिसायानो नायलाय गथ' मोनबाय अमिताभ बच्चन नि न अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन शिव शक्ति का चला रे माबानि न अजय देवगन मोजाङै नुला हर जाबाय शिव शक्ति आहिबानि ये जाहैबाय अनिल कपूरनि न अनिल कपूर हे गेदा सिंखौथ' नुला ये नहीं अनिल कपूर अनिल कपूर है ना अनिल कपूर नि न
ये वाला ये लिखा था मेन गेट का है किधर ये